जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपआ बिफां फुलि मोनफैबाय निमिस्टा दाम गोसा बिफां मोननो थाङि हाजो खर'नि खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै दङखौ आं रजनि बर' आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरग्रोनाय जाबाय दिनै आङो जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि सोमोन्दै फंनैसो बुंनो नागिरदों जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनसे ग्रुपआव गासैजों 12 जन थायो बेनि बाराबो खायसे ग्रुपआव बेनि बाराबो थायो मेम्बार्सफोरा दा जोङो जोंनि बे एरियायाव गासै 17 ग्रुप माने मोनसे ग्रुपआव 12 जन बेनि सायावबो थाबावो खायसे माखासे ग्रुपआ बेनि सायावबो 12, 13, 14, 15 जन हालागै दङ बेनिफ्राय 12 जननि उनाव गैया दा मोनसे ग्रुपआव गासै 12 जनै हमनानै ला ओमफ्राय बे 17टा ग्रुपआ ज' जानानै मोनसे पिअ जादों जोंनि एरियायाव बे 17टा ग्रुपआ गासै ज' जानानै मोनसे पिअ जादों पिअनिफ्राय गासै 21टा पिअ लोगो नांनानै मोनसे CLF दाजादों जोंनि बे एरियायाव दा बे गासै जोंनि एरियानि गासै मेम्बार्सफोरानो सिगाङो सरकारनिफ्राय फांनै बिफां गायखांबाय दा आरो दिनैनि तारिखाव सासे सोद्रोमानियाव गासै 6टा बिफां गायनो गोनां जानानै फैदों दा जेबो नङामोन गायनो थिननायाव जों गायदोंबो किन्तु बाथ्राया जाहैबाय जों अलरेडि जोंनि गासै मेम्बार्सफोरानो माने बिफां लाइफांनि सिङावनो दंखायो जोंहा संसार जानायाव सिथ्ला थायो बे सिथ्लाखौ जों लांदां दोनो बे लांदां सिथ्लायाव जोङो माइ लामनानै जायो ओमफ्राय आलासि फैबा जिरायो हाबा हुखा जादोंबा बेयावनो जिरायो बेनिफ्राय मा होनो बेफोरावनो माइ लामो मारा नायो बेनि थाखाय जों सिथ्लायाव बिफां लाइफां गाया अनलि बिबारनि अनगायै माने गिदिर जानाय बिफां लाइफांखौ जों सिथ्लायाव गाया बेनि अनगायै जोंहा बारि बायदिसिना साइडआव जेसेबांनो जायगा दङ बेयाव जोङो गय खान्थाल थाइजौ नारेंखल बायदिसिना गायनानै लाखाजोब्बाय दा बेनि गेजेरावनो जोंखौ दिनै फांनैखौ जों खुनुरुखुमै जायगा दिहुननानै गायबाय दा एबाराव 6टा बिफां गायनो थिनबाय जोंखौ दा 6टा बिफां गायनो थाखाय जोंहा जायगायानो गैया थेवबो थिनबाय जेला जोङो बिफांनि सिंफ्रावनो जोङो माने बिफांनि सिंफोरावनो जों सरकारनिफ्राय मोननाय बिफांफोरखौ जोङो गायनो गोनां जाबाय आंनि बुंनो गोनां बाथ्राया जाहैबाय माने मोनसे CLFआव बा मोनसे ग्रुपआव होनो हायाबाबो मोनसे पिअआव बा मोनसे CLFआव सरकारा जुदि लांदां हा होयोब्ला बिफां लाइफां गायनो बेबायदि खालामोब्ला बेयो मोजांसिन जागौमोन आरो मानो होनबा जोङो जोबोद माने गोजाम हारि हिसाबै जोङो जोंनि गेजेराव बिफां लाइफांजोंनो जों दंखायो थेवबो जोङो सरकारा थोनाय मथे जोङो जोंनि बिफां लाइफांनि सिङावब्लाबो जोङो जायगा दिहुननानै बे 6टा बिफांखौ गायबाय नाथाय बियो देरगोन माबायदि बेनो मोजाङै सोरां नांगोन बिदुं नांगोन माने बे बिफांनि सिङाव थानानै बियो मोजां देरनांगौ बायदियै देरनाय नङा बेवहायनो जोंनो बिफां लाइफांखौ राननानै होनायजों लोगोसे जोंनो गायनो जायगाबो होयोमोनब्ला मोजांसिन जागौमोन बे बाथ्राखौनो आङो आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम फोरमायथिबाय नोंथांमोना मा सानो कमेन्टआव फोरमायहरदो मानो होनब्ला आङो माने गिदिर गोलाव मानसिफोरजों जेबो सोमोन्दो गैया थेवबो आंनि गोसोनि साननायखौ आंनि चेनेलनि गेजेरजों फोरमायथिनाय जाबाय नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो आंनि सावरायनाया जुदि सोरनिबा खाथियाव मोजां जादोंब्ला बेखौ नोंथांमोना हाजासे शेयार खालामनानै होदो आंनि भिडिअआ एसेनोसै खुलुमबाय गोजोन्थों।